पसिबल नङा इम्पसिबल HIV पजिटिभ ओंखारगासिनो दङ जे खामानि मावहैनो मा दरखार जादों हेलो गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल सो नोंथांमोना मारै दङ आसा खालामो बयबो मोजां दङ आरो लोगोफोर स' लोगोफोर दिनै नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय दिनै खनसे स्राय बरायग्रोबाय आरोना स' लोगोफोर दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान आपडेट लाना फैलायबाय दिनै भिडिअ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेबां मिथिखाबायानो लोगोफोर अब्लाबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां ओमफ्राय लाइक एन्ड शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव आरोना लोगोफोर स' भिडिअआ जों भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स गो लोगोफोर दिनैनि फार्स्ट आपडेटआ जाबाय नै बेखौ नायदो मा होनदों लोगोफोर फरायदो नोंथांमोनाथ' फरायनो रोंखायो मिथिबाय थ' लोगोफोर नुदोंना बेबो खारलायबायसो खामानि मावनो थांनो होननानै थाखोमाना दंहैयो नङाबा थ' लोगोफोर बे आइजोआ खामानि मावहैनो मा दरखार जादोंमोन बेहा न'आव मानसि गैया नामा न'आव बेहा हौवा गैया नामा बेखौ जाहोनो लोगोफोर माने बेना टारगेटआनो बेलेगखा खामानि मावनो थांफ्लानो होननानै थांबासो जे बेजों बियो खारना मोनगोन बेनिखायनो बियो माने खामानि मावनो थांफ्लानानै लड आरो ओमफ्राय बिदिनो थाहैसिगोन मावहैसिगोन ओमफ्राय उनाव फैसाफोर जाजासिगोन थगायजासिगोन अब्लाना मा जागोन न'आव फैफिनसिगोन पुरना हौवाजों फैफिननानै मा खालामसिगोन ओमफ्राय आं खामानिसो मावनो थांदोंमोन खामानि मावनो थांनायानो मानसिफ्रा जि आंखौ बिदि बिदि बायदि बायदि बुंबाय बेबायदि होननानै फैफिनसिगोन आरो बेबायदि माथो बुंबावनो लोगोफोरना आजिखालि बर' समाजाव बिराद बांबाय आरोना बेबायदि माबाया मा होनो खारनाया बेबायदि खारबाय थाबा मा जागोन लोगोफोर जोंनि बर' आइजोफोरनि मेन्टेलिटिया बहुद खम नामा साननो हानाय बा साननो हनो हानाय बे केपासिटिया बहुद खम नामाब्रा मानो खारो फाग्ला बिदिजों जायाना बेफोरबायदिखौ बन्द' खालामनो सानबाबो बन्द' खालामनो हाया माबा मोनसे नङा मोनसे बेबायदि रिजन देखायनानै बा खारनफोर देखायनानै बिसोर माने खारखागोन आरोना बेफोरबायदिनोबो जात मोनसे थायो मिथिबायना आलगानि जात बेफोरो स' लोगोफोर आरो सेकेन्ड आपडेटआ जाबाय नै फरायदोलाय एसे क्लिपखौ मा होनदों आलादा रायजो जेब्लासिम मोना अब्लासिम माने बे बनसु होननाय मोनसे मा होनो संगठना माने दाबिबाय थागोन एक्सट्रा बड'लेण्ड दाबिबाय थागोन 18 बोसोर आबसुआ दिनै दाबि फैनानै लास्ट एन्डिंआव बिटिआर एकर्ड खालामनानै ओमफ्राय दा मा जाखो आबसुआ पलिटिक्सआवसो थांबाय ओमफ्राय दा गैला बड'लेण्डनि जेबो माबायानो गैला नाम निसानानो गैला फाग्ला आरो नै गोदान माबा संगठन ओंखारदों बनसुनो बिसोरबो बिदिनो जागोन साननैसो सोमावसारगोन साननैसो आन्दलन खालामसिगोन बेनाव लासै बेबायदिनो जाहैसिगोन अब्लाबो बिटिआरखौ बड'लेण्ड खालामनो माने पसिबल नङा इम्पसिबल बुंनांसिगोन दा बर्थमान मिथिबायना बे बिटिआरानो बिटिआर थाबाय थासिगोन माब्लाबो मोना आजि आबसुआ 50 बोसोरनिबासो बारा दिनै धरना खालामबाय प्रटेस्ट खालामबाय जोंनो बड'लेण्ड नांगौ होननानै नाथाय गैया दिनै 50 बोसोर गाहाम बेबायदि प्रटेस्ट खालामनायखाय बिसोरखौ माबा मोनसे होनानै बुरख्लायफानो आसाम सरकारा बिटिआरखौ होफ्लाबाय बिसोरनो ओमफ्राय दा बिटिआरखौ मोननानैनो आबसुआ सिरि थाबाय आरो माबायाव थांबाय राजनितियाव थांबाय ओमफ्राय दा नै बनसु ओंखारदों बनसुआ दा नोंसोरो सोमावसारबाबो बहुद बोसोर सोमावसारबावनांगोन नोंसोर मिथिबाय खमबाबो 50 बोसोरबाथ' नों आंहा बे दुनियाव थानायानो नंला मिथिबायना बेबायदि आरो देनां जोंनि फिसौफोरनि टाइमावसो बेबायदि बिटिआरनिफ्राय बा मा मोनसे बेबायदि एक्सट्रा माबा आपग्रेड जाहैगोन बायदि आरोना होमबाबो बड'लेण्डखौ होगोनखौ माने आसा खम पसिबल नङा इम्पसिबलसो आरोना लोगोफोर बेनिखायनो बनसु आबसु बेफोरो जेबो गैला आजिखालि मिथिबाय जाला बै बिटिआरानो बिटिआर थाबाय थासिगोन दा बिटिआर होदोंसो होनदों बर'नो मा राइट्स होदों जेबो राइट्स होआखै बिटिआराव सेस बेखौ सिएमआसो सालायहरजोबो बिटिआरखौबो एक्सट्रा जे माबा होबाय होनना रिजियन होबाय होननानै बिसोरनो फुल पावार होदों नामा होआखै बेखौ सेस सिएमआसो मावजोबो सिएमनि आन्दारावसो खामानि सोलिजोबो बेयाव स' लोगोफोर आरो लास्ट आपडेटआ जाबाय नै नायदो मा होनदों स' लोगोफोर क'क्राझाराव दामानि बहुत HIV पजिटिभ ओंखारगासिनो दं आरोना लोगोफोर
मानिफ्राय फैदों HIV पजिटिभ थांजालासो दा क'क्राझाराव लोगोफोर मिथिबायना दाखालि दैबाना जानायजों बहुद फैसावदों खोमालै हसियार लोगोफोर क'क्राझाराव दा बहुद पजिटिभ HIV ओंखारगासिनो दं आरोना ओंखायनो दा थांलाय फैलायखौ बन्द खालामथ' न'आवनो थाथ' बर्थमान मिथिबायना लोगोफोर स' लोगोफोर दिनै भिडिअ एसांनोमोन स' नोंथांमोना नायना मोजां दंब्ला अनना भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामदो आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला अनना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो बेल आइकनखौ अन खालामनानै जाहाथे आं जेब्लानो गोदान भिडिअ लाबोगोन अब्लानो बे गोदान भिडिअनि फार्स्ट नटिफिकेसनखौ जेन नोंथांमोना मोननो हायो स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो मोनगोन बाय बाय